गोसो थोनायाबो गारबायबा मोजां मोननायाबो नागारबायबा गोदान गोसोखौ थोफिननानै मा जाबावनो नांला आंनो हाबाब बे जुगाव रावखौबो नांला आंनो हाबाब बे जुगाव रावखौबो नांला कलेजसो फरायफिननोसै नै फान्थाया लागाव बैसागु फाग्ला बायदि मोजां मोननायखौ गारोब्ला बिदिखौ सोर सहायनो हानो थैनो बायदि मोजां मोननायखौ नागारोब्ला बिदिखौ सोर बोरा जानो गोसोआथ' गोसो आंना मानिखाया बिखायाथ' बिखा आंनि बावखाथारा बिदिखौ सोर बावनो हानो लागाव बैसागु मा नांला नुंला रोनाव लागासिनो हारसिंलाय फाग्लासो जाखोना मोदायसो हरखोब्रा बेखौलाय मालानिफ्राय गिटार दामग्रा जाखो बेफोरखौ बाथो सोमला नोंहाथ' मालाय हाबाबो जाखांबाय हिनजावबो दं बिसि फिसा दं गैला ओमफ्राय आंहा समबासो जाबाय समबा जागासिनो समबा हनै लाइमोनाबो बार्थडे गिफ्ट मोनैनि थाखाय थैबाय सिगांनि गोसोथोनायफ्राबो सोर सोरजों हाबा जालाजोबखो खबरानो गैला दाना आंहा निउ इयाराव सोरजों बेरायबावनांगौ जाखो हिनजावजों बेरायनायाल' बेरायनाय जायो आरो नोंना ना आं जोंलाय माथो जाखो तात हौवा मानसिजों बेरायालै आङो नै जाम्बा आं नोंनो मोनसे आइडिया होनोसै मैनाथियाबो दाखालै गोसोफ्रामनायजों गारजाबायनो नों बेखौनो माथा मारिफिनदो हा नंगौ नामा मैनाथियासो आंखौ लाफिनबावगोन होनदा बे जिबायदि बुंबोबाय आं बेखौ दायना सायना मानसि जाग्रा होननानै बेखि आंखौ लाफिनबावगोन होनदा बे हानिमा केमा बिफिनदो आरो जाफिनबायनोबो हागौ बेस्ट आइडिया बेस्ट मा रायलायनो फैदों थाब रायलाय आरो थां सरि गोरोन्थि जाबाय निमाहा होदो नों आंखौ सरि गोरोन्थि जाबाय निमाहा होदो नों आंखौ माबोरै फैलाबायखो बावहायलाय मानो फैदों बावहायलाय ना सान्दा खांफैदों फुजानि मा खालामनाय जादों दे मा खालामनाय जादों मोजाङासो मोजांलै गोदाव सोराव दा देखायबाय दाथा नों बेयावहाय नै रागासो फोजोंलायबाय आंखौ न मैनाथि आं बावहाय सान्दा खांनो फैयाखै नोंजोंसो रायलायनो फैदों मानोना आं नोंखौ मोजां मोनो आं दायना मानसि लायग्रा मानसि जाग्राजोंलाय मा रायलायनो फैदों नोंलाय ना रायना हरजानो फैदों न मैनाथि नोंनि रायनाया आंनाव नाङा मानोना नोंनि आंनि गोसोआ एके एगार तुमार मन मोर मन तुमार कथा मिटा मिटा हुलाबाड़ी निसिना ओहाय जं ओहाय सब जानो आमी हाज्जा मा रायज्लायनो फैदों मोजाङै रायज्लायना थां फाल्थु दिन्थिनाङा बावहाय अके मैनाथि आं आसल मुद्दायाव फैनोसै आं नोंखौ आंनि गार्लफ्रेन्ड लाफिननोसै मानोना नोंहाबो दा रावबो गैया आंहाबो दा रावबो गैया नों आंनि गार्लफ्रेन्ड जाफिनदो सना दे जोंहा आगोलनि बायदि अनलायफिनगोन आरो बाराबा देग्लायनो दुम बेरे बेरेबो जाथारनोसैलै बाल ना मा होनो दासो बावबाय नों गोदो आंखौ मा बुङामोन दायना मानसि जाग्रा मानसि लायना हरग्रा होननानै ससियेल मिडियायाव हगारनाया आंखौ लासिंसिं नङा गारा मोखां गन्थं हास'जाजोबदों आङो बे समाव जाथि बंस' बाय बाहागि रावजोंबो सैजालामोन आङो इस बेफोर जानानै थांबाय बेफोरखौ बावदोब्रा दे सना जाबाय एबारनिफ्राय आं बिदि जेबो बुंथारला आंखौ निमाहा होदो आइ लाभ इउ मैनाथि नै प्रप'ज खालामबावबायसो आं आरोबाव ओइ साला बेदा बेदिफोर मा खालामदों नोंसोर बेयावलाय आरो ओइ साला खावब्ला आंनि फिसाजोजों मा खालामदों नोंलाय आंनि फिसाजोखौसो मोनबाय नोंहा लाइन मारिनो नै माथो हंला मास्टार सारसोलाय बेयावसो हंला मास्टार बेयावसो जासिगोन आंहा मैनाथिया आंनि गोदोनि एक्सखासो सार जों ब्रेकसो लादोंमोन गेजेराव ओइ साला बेदा फरायनायावबो गैया आरो आंनि फिसाजोजोंसो लाइन मारिबावदों बियो मैनाथि मा होमबा न' सिङाव थां आरो खावब्ला मा होमबा न'आव थां आरो थाङाबा जोबगासिनो जानो हाराय गागोन आं हंला मास्टार बे फिसाजो सासेखौ मा खालामबावनांगौ जाखो आंलाय आंनि मोखां गन्थं मान सनमान हास'जोबथारसिगोन बे आरो साला बे खावब्लाया फरायनायावबोथ' गैखाया आरो हाबा होनोबो मा बैसो जादों बिसोरलाय मा खालामनानै मा मावनानै जागोन बिसोरलाय जेरावसो थांनांगोन बिसोरो बैसो जाया मा जायालाय माबा मोनसे उपाय खालामनांसिगोन र' ना खावब्लाखौसो सोरबा गुन्दा फाथायना जिफोर होजोबनोसै उनाव मोनथिबा बेखौबो आंहासो मान सनमान सेस जागोन ना सोरबा तान्त्रिक माया जादुगरनाव अजानाव थांनानै बिसोरखौ गारलायनायनि मुलि होनोसै गावनि फिसाजोखौसो गाज्रि खालामनाय जागोनलै बे खावब्लाया बांद्राय जाथारबाय साला जाथि बंस' जोलैयानो मोजां नंखायामोन बिसोरना बेखायनो बेहाबो बिदिनो सनबाय एक नाम्बार फाल्तु सैमा सिखारसो बे साला आंनि फिसाजोखौ बे खावब्लानो हरनानै आंनि फिसाजो मैयाथिनि लाइफखौ बरबाद खालामनो गोसो गैया आं माबा मोनसे खालामथारनांसिगोन आं आइडिया र' एबार खावब्ला हंला मास्टारनि खायदा बोरायखौ नायदो नों एबार हाब हंला सार दिनै नों जोंनि न'आव फैदों माबा इम्पर्टेन्ट खोथा दं नामा औ खोथायाथ' बिराद इम्पर्टेन्ट बाथ्रा लानानैसो फैदोंमोन आं आरो मोजां जासिनबावबायसो खावब्लानि फंबाय थब्लायाबो बेयावनो जिरायना दं बिनिनो सोमोन्दै रायज्लायनो फैदों आं
मानो आं गसंदोंमोनब्ला आंनि सोमोन्दै रायलायामोन आरे नों जिरायलागि दा जिराय रायलायनायाथ' आंहा नोंनिनो सोमोन्दै रायलायखानांगौखा आंहा थब्ला नाजारिलाय हंला सार नों थब्लानि कमप्लेनखौथ' होफैखायोआनो आरो दिनै थब्लानिबो कमप्लेन होफैदों नामा आरे मा बुंलागासिनो नोंसोरलाय कमप्लेन बाद हो आं नोंथांनिसिम मोनसे सोमोन्दो रिस्तासो लाना फैदों रिस्ता सोरनि रिस्ता सोरनि सोमोन्दो आरे थब्लाजों आरो आंनि फिसाजो मैनाथिजोंनि रिस्ता आइया थब्लाजों मैनाथिजोंसो मोजां मोनलायो दा हाबा होनोबा बिसोर सानैखौ हो बे थब्लाखौ गेजेरावलाय मानो लाबोखो नै खोनासं भाइ 100% बुंबाय आं मैनाथिखौथ' आं थब्लाजोंनो हाबा होगोन मानोना आं खावब्लाखौ मोजां मोना थब्लाखौसो मोजां मोनो गन्थं गोलाव मेगन बेरस्रां थब्लाया मैनाथिखौ मोजां मोनो गोसो सिं नाथाय बुंनोसो हाया मा हंला मास्टारा आंखौ मोजां मोनो थब्लाया मैनाथिखौ मोजां मोनो गोसो सिं नाथाय बुंनोसो हाया आइया बे सारा आंनि गोसोनि बाथ्राखौ मारै मोनथिखो हंला आफा बेथ' अयनाय जागोन ना खावब्लायासो मैनाथिखौ मोजां मोनो आं फंबायालाय बोरै लानांगौ जाखो बेथ' अयनाय जागोनदांलै सार ओमफ्राय खावब्ला आदाया बे रावखौ खोनाबा आंखौ मानजिखागोन सयथिबो न'खरनि दावहा जागोन सार अयनाय जायालै मा अयनाय जालाबायनांगौ जाखो आरो मानजिनायनि खोथाखौथ' दा बुंखा आं थासान्दियाव नैबे हंला मास्टार थासान्दियाव सोरबा आंनि बिजामादै जागोनखौ दांफैथोंलाय होमबाबो सार आदाया मानिगोन होनदा बे खावब्लाया मानिलागि दामानि मैनाथिनि हाबाया नोंजोंनो जागोन आं आंनि गोसोआव रादाय होखाबाय आरो नै थब्ला खोनासं खावब्लाया नोंखौ सैखाया जाम्बा बियो मालाबा नोंनो गावनि गारिखौ हरथ'दों नोंनो मालाबा नै फंबाय 500 थाखा लादो गस्ला गाननो होननानै होफेरदों मालाबा नोंजों ज' ओंखाम जाफेरदों माथोलाय मेथाइ चावमिन मम'फोरखौलाय न' सिं गाव गावबागावसो जाखुमायोलाय नंनायालाय नंगौलै हंला सार नंखागौब्रा नंखागौ नों आंनि बिजामादै जायोबा आं आंनि सासेल' फिसाजो मैनाथिजों लोगोसे आंनि गासै सम्पथिखौनो फिसाजोनि नाम खालामना होजोबगोन फिसाजोनि नाम मायने नोंनि हिनजावनि नामाव मायने नोंनि नामाव जाम्बालाय आरो नोंथ' बिटिसिखौनो बाराखै जानांगौ नोंसोर सानैजों हानिमुनखौ लण्डन आमेरिका चाइना जापानावबो थांनो हागोन जाम्बालाय हाब सार नंमारगौ ना नंगौलै नंगौ नों राजिल' जादो आंहाबो बेयाव जेबो बुंनांगौ खोथा गैया आंनिफ्रायबो अके राजिखौथ' आं जाखागोन बिहावसो नाथाय थेवब्लाबो जों दा मोनायाव सेमिनार जग्रोनांगोन अके फिसा रेडि जाना थाखादो एबार नोंनिबो हाबा जासिगोन आबा सोरनि हाबानि खोथा रायलायदों नोंसोरलाय मा सोरनि हाबा जानांगौ नोंनि फंबाय थब्लानिसो दा आइ बे बिगुरा सोरजों हाबा जानो नागिरलायखो माथो गोसो फेनोनो रोङामोनलाय मा सोरजों जानांगौ बे आदै हंला मास्टारनि फिसाजोजोंसो दा थ'आ बेखौनो हंला साला थब्लानो रायथिफैबाय हंलानाथ' फिसाजोआ सासेल'लै मैनाथिल'सो सोरखौ होनदों नोंसोरलाय मैनाथिखौसो होनखो ना माखो औ मैनाथिखौनो होनदों मा मैनाथिखौसो होनदों साला हंला मास्टार नोंखौ र' आरो हंला मास्टारथ' जों सानैखौ मोनथिखायो मोजां मोनलायो होनना बेसेबा गोबावनिफ्रायनो साला रायथिनो फंबायनोसो रायथिबावदों आरो बियो आरो नोंसोर बेथ' खर' गाज्रिखा नोंसोर खर' मोजांफ्रा मानो एसेबो बुजिदिया थब्लायाथ' बादासो होखादोंमोन आं हानाय नङा होनना मालाय बिफायानो थब्लाखौसो फसायलांबायबा गन्थं गोलाव मेगन बेरस्रां होनना जों मालाय मा होननो हाबावनो बे बुंबा मालाय नोंसोर लानांगौ आरो ना खिखौ जानो थिनबा खिखौबो जादो नोंसोर हंला मास्टार बे गासिबो नोंनिनो साल खावब्ला राजा दिनै नों नैबे थें फाख्रिनि सिगाङाव आगान सुरफैदों थिग माबा मोनसे खामानि लानासो फैदों नङासे खावब्ला डार्लिं आं माबा खामानिसो लाना फैदों खामानिया जिखियानो जा नैबे थें फाख्रि जाग्लाङा थाइसे थाइनैजों मावग्रा दंलिया मोनथिखागौ आं नोंनो जेसेबां नांगौ आं होगोन नों बे सासे मानसिखौल' बरबाद खालामदो हंला मास्टार नोंसाजोखौ आंनो हरालासेनो फंबायनिसो जासिग्रा नों गला नों एबार नोंनि लाइफखौ बरबाद खालामनासो गारगोन आं आरो मैनाथि नोंथ' आंनिखासो सानना लादो नोंना खामानिया जाबाय नों बे खामानिखौ मावनो हामारगोनथ' नैबे थें फाख्रिया खोथा होनाय मायने खामानिया जाफुंबाय सानना लादो आदाना मा मुं आरो आदाया मा मावो हा सोर नोंलाय फिसा आरो बहानि आंखौ आदा होनलायनाय आरो मा मुं आंनि मुङा रैमालि बसुमतारी आदा आं थिलापारानि आं नोंखौ जि फसायबाय मानोबा हा
फसायबाय नै नानि आं हाबा जाखानायसो हाबता बायदियाव बिदि बैसोआव बिदि रायलायनांगौबा दामजागोनसो आं माथो दामजाथों दे जोंहा सानैजों गोबालायनि पियार खालामनो पियार हा थोद आं बिदि फाब खामानिखौ मावनो हानाय नङा जारौ आरो आं बिदि टाइपनि नङा थाथ'दो जारौ ओइ रथ'साय आया मा खालामनाय जाखो बे मा खालामनाय जाखो जाम्बि हगार हे गैला सेस सोरबाफोर नंनांगौबा सेस खासैलै आं दिनैबा हले ओइ हगार जाम्बि हगार हे गैला सेस हगार गोख्रै हगार मामा हगार बचाओ somebody please help me बचाओ सोरबा आंखौ रेप खालामनो नागिरदों सोरबा आंखौ जिनाहारि खालामनो नागिरदों बचाओ please help me बचाओ आंखौ बासायफैदो मा साइसनि हिनजावमोन बेलाय हाग्लि नाजाय जाग्लां नाजाय ना क्रेकसोमोन हमनोनो हालाय लाङासैलां बचाओ पुलिसाबो आंखौ बासायदो सासे दुथां आखुनि मानसिया आंखौ जिनाहारि खालामनो नागिरदों बैथिंजाय आब' सोर सैमा लंपट बेलाय You are under arrest. हा हंला मास्टार एसेबां निचा नोंनि आखुआ दिनैसो मोनथिबाय आं एबार जेलनि दारि ओंख्रि जादो आइदै आंखौ हगारदो आइदै आरे पुलिस बाबु आंखौ हगारदो आं जेबो खालामाखै आंखौ हगारदो बे हिनजावा फाग्लिसो आंखौ फासायगासिनो हगारदो पुलिस मेडाम आंखौ हगारदो बे हिनजावा क्रेकसो क्रेक दारा केक्सो जाबाय मोनथिखागौ आं नोंसोरनो हिनजावफोरखौ बेखौ गोसोथोलाय खालामनायनि थगायग्राया बुनो हाल सालाखौ आइदै मेडाम आइदै बिदि नङालै मेडाम बिदि नङा आरे नङा मेडाम बिदि नङा मेडाम बे हिनजावासो आंखौ लेंहरना फाव फान्दायदों आं बेखौ जेबो खालामाखै आरो आंथ' बेखौ सिनायाबो बिसोर आंखौ गोबाख्रबदों ओमफ्राय बाचाव होनना बुंदों ओमफ्राय नोंनो खोन्थाहैदों आंखौ सोरबासो फाव फान्दायदों मेडाम बे हिनजावखौ लोहम बेखौ हमनानै बु आरो सों सोर फाथायहरा होननानै मानोना बे हिनजावा बिदि खालामनाय नङा सोरबा दंथारो बिनि खिथु उनाव अ हिनजाव सोर फाथायहरा नोंखौ सोर फाथायहरा सीता सोरखौ फाव फान्दायदों मोनथिखाजोबगौ आं गासिबो नोंसिनि थाखायनो जों हिनजावफ्रा जेरावबो सेफ गैला हावलदार बेखौ ओरैबायदि बु जे बियो आरो जिबनाव हिनजावफोरखौ नुनो हायै हिनजावफोरखौ नायबानो गिजों ओंखारनाय आच्छा मेडाम बेखौ मेगन खाना बानायनांगौ होमबा येस हा मा गोदाव सोराव बेलाय मा गोदाव सोराव खबरदार आंखौ खाना बानायनांगौबा हंला मास्टारसो आं हंला मास्टार मोजांबासो मोजांलै मोजां नङाबा जग्गासिनो जोंहानो हाथाय गागोन आं आरो हाथाय गाहोनायनि खोथासो बुंबावदों नों बेथा र' नै हंला आं नोंखौ दाबो मोजां मोनो I love you सना थ' जोंहा सानैजों पियार खालामनो पियार तात सालि फाग्लि बैथालि बाजारि दावजोम नोंनि थाखायनो आं दिनै बिदि जानांबाय मान सनमान सेस जाजोब्बाय आंहा दिनै सोर फाथायहरा नोंखौलाय सोर फाथायहरा खोन्था माबार आंनो खोन्था मा सोर फाथायहरनांगौ आंहा फसायबाय नालाय बुंना लाबाय आरो मा नैबाव साइन होदो दा नोंसोर लांफैयामोनब्ला मानसिखौ सेन्टार जेरावसो फाथायहरसिगौमोन आं नोंसोर दा मानसिखौ लाना थांनो हासिगोन बेनो नोंनि थाखाय फार्स्ट एन्ड लास्ट वार्निं हावलदार दरा खेवना होदो फिसा नों जेरै सानदों बिदि नङा आफा नोंना आखला बिदिसो ना आं नोंखौ बिदि सानाखैमोन दिनै नों गावनिबो मान सनमान जाबाय आरो आंनिबो मान सनमान जाबाय दिदि बैसोआव नोंखौ बिदि मावनो समाया आफा नों मानो बिदि खालामना लाखो नोंखौ नुवाबाबो खमसे खम नों गावनि फिसाजोखौथ' सान आंहा दा मा जानांगौ जाखो आंखौ दा मानसिफ्रा हनै हंलानि फिसाजोआ होनना गाज्रि नाम मोनसिगोन आंहासो दिनै खावब्ला नङामोनब्ला नों जेलनिफ्रायनो गनाय नङामोन खावब्लायासो नोंखौ बासायबाय आं थांनोसै दायो फैदो आफाया हाब खावब्ला दिनै नोंसो आंखौ बासायबायलै खावब्ला धन्यबादलै खावब्ला धन्यबादसै नैबे खावब्लाखौ गोरलै नंदों हंला मास्टार खावब्लाया जेलाव सोनो हायोबा बख'नोबो हायो नोंलाय मा मोनथिनोसै हंला मास्टार मा अ होमबा नोंसो आंखौ फाव फान्दायग्राया नोंसो होमबा गला नों खावब्ला नायदो एबार
hwnna masterनि खायदा बोरायखौ hwnna master hwnna master मोजां मासि मोजांलै ओइ बेयाव मा लेक्सार होबाय थादों गोख्रै थां आरो थाङाबा जोबना दोनफिननोसै देगारसिं नोंनाथ' मानसि बुथारनाया सेन्सुरि मारिबाय दा आं नोंखौ लेंहरनायनि खारना जाहैबाय बे सेन्सुरि मारिनायखौ बारहोनो थाखाय आं नोंनो मोनसे खामानि होनो नागिरदों नों मावफुंनो हागोन ना नैबे देगारसिं मावफुंनो हायै मा दं जायखौ दुनियाया जाफुंहोनो हाया बेखौ नैबे देगारसिंआ जाफुंहोनो हायो थांनायखौ थैहोनो हायो थैनायखौ थांहोनो हायो मा बेलाय बेनो जाबाय देगारसिं गुन्दा नंगौ देगारसिं आं नोंखौ मोजाङैनो मोनथिखायो नों बे खावब्लाखौ सेटआप खालामनांगौ बियो आं आरो आंनि फिसाजोनि गेजेराव हाबफैगासिनो दं एसे डिस्टार्ब होबाय दं आंनि लाइफआव दा नों जुदि खावब्लाखौ सेटआप खालामनो हायोबा आं नोंनो 20 लाख रां होगोन नैबे देगारसिंआ फैसानि थाखाय मा खावब्ला गोसो जायोबा नोंखौबो सेटआप खालामनो हायो आं आंखौ नङाब्रा आं नोंनो एडभान्स 10 लाख रां हरगासिनो आरो 10 लाख रांखौ खामानि कमप्लिट जाबा हरगोन नोंना खामानिया जाबाय सानना लादो मा आफाया देगारसिंखौ खावब्लाखौ बुथारनो थाखाय फैसा होबाय बेथ' बिराद गिदिर बाथ्रा बिराद गिदिर घटना जानो थांगासिनो दं आं खावब्लानो खोन्थाहरनांसिगोन र' हेलौ खावब्ला आं खावब्ला नङा आं खावब्लानि फिसासो आदै खावब्लायालाय खावब्ला गैया बबाव थांदों बियो टाउनाव थांदों जेकेट लायनो होननानै ओमफ्राय मबाइलखौ बावलांदोंसो न'आव मा ओमफ्राय बेसे गोबाव जाखो गोबाव जाबाय दा मोनहैबायानो खोमा मा माबि मा जादों माने एफा सिरियास दै आदै आंनि खोथाखौ मोजाङै खोनासंलाय खावब्लानि जिउआ खैफोदाव दं मा बिदिसो होमबा र' सुमलाखौ लाना दोखै ओंखारलांनोसै आं मैनाथि होमबा नों खोथाखौ गासिखौबो खोनाजोब्बाय आफा आं गासिखौबो खोनाजोब्बाय आफा नोंना गोसोआ एसेबां गाज्रि एसेबां लेथ्रा आं सानाखैमोन नों आंनि बिफा जानो समाया नोंनि बेबायदि आखलावनो आंनि आइया खारदों आरो नों बेबायदि आखलखौनो दाबो गाराखै नै आइ गोदोनि जाथायखौ बाद हो खावब्लायासो आंखौ फाव फान्दायना जेलाव थांहोदों आं बिदि जेबो खालामथाराखैमोन सयथिबो आइ नै बै थेंफाख्रि थङालिया बेखौ खावब्लाया फैसा होनानै आंखौ फाव फान्दायदों आरो बे खावब्लायाबो फाख्रा साइजखा बियो गासिबो नोंनि थाखायनो जाजोब्बाय आफा नोंनो खावब्लानि फंबायजों आंखौ रायथि नायाबो जायाखै बेयावसो खावब्लाया नोंखौ रागा जोंना सरन होदोंमोन नाथाय नों दा देगारसिं बायदि मानसिनो बेबायदि खामानिखौ होनाया मोजां जायासै आफा आफा आं खावब्लाखौ देगारसिंनि सिगां नागिरना दोनहैनांगोन नङाबा देगारसिंआ खावब्लाखौ बुथारगोन र' मैनाथि आंनि अर्डार नङाबा नों बे न'निफ्राय बाहेरायाव फंसेबो आगानसेबो होनो मोना हगारला बेहा मा मोनाबोलाय हगार हाब नों आंजों दिनै एसेबां साहस नै नोंखौ मोजां मासि मोजांलै फिसा नङाबा जोबगासिनो जानानै आरो हाथाय गाहोजाबावगोनबो हंला मास्टार आं साजों दरजा मारिनोसै आंनि पारमिसन नङाबा बालाबो ओंखारनो मोना नोङो खामानिया साक्सेसफुल जाबाय आं खावब्लाखौ फुराना रेलवे स्टेशनाव गारना दोनफैबाय दा आंनि मोननांगौ रांखौ रेडि दोनखादो
आं थांगासिनो। तेरे संग चलते ही मौसम बदलने लगता है, हवा भी तेरी खुशबू से मेरी धड़कन छूने लगता है। इन पहाड़ी राहों पर तेरी मुस्कान उतर आती है, सूरज की किरण भी जैसे तेरे चेहरे पर ठहर जाती है। तू संग हो तो प्रकृति भी गुनगुनाती है, हर पत्ती हमारे प्यार की कहानी सुनाती है। नदी की हर लहर कहे दिल ये न जाने क्यों, तू मेरे पास हो तो दुनिया लगती है नई सी यूं। घास पर तेरे कदम चलते, धीमी धीमी सरगम बजती, फूलों की पंखुड़ियां जागे, तेरी आंखों में रोशनी बसती। बादल भी यूं झुक आते, हम दोनों को छू जाने, पहाड़ों की चोटी पर खड़े दिल फिर दिल